माने जाय मानसिया माने रायजोआव हाबा खालामनो हायाखैमोन बिथांमोन बायदिखौ जोङो दिनै लिस्ट खालामनानै जोङो हाजो सेर सेरनि थागिबि मानसिफोरखौ जोङो लिस्ट खालामनानै दिनै बेयाव जों जमा खालामनानै दिनै बेयाव 280 जरा लाबोदों। लाबोनायनि गेजेराव ओरैबायदि मानसिफोर दङ जायफोर बिदिनो दुखिया न'खरनि मानसि दिनैसिम बिसोर हाबा लानो थाखाय बिथांमोन रां रुफा गैयामोन। बिथांमोन बायदिखौ जोङो नागिर खालामनानै जों बिथांमोनखौ जों बिसोरनि माने सामाजिक हाबा रायजो हाबाखौ जों दिनै खालामनो हानाय जाबाय। आरो बिनि गेजेरावबो सोरबा हाबा जानाय बायदिब्लाबो सामाजिक जायाखैमोन बिथांमोनहा गथ' गथाय दं। गथ' गथायनिबो गथ' गथाय दंबावो नै बेफोरबायदिबो जों बेयाव जरा मोननो हादों। बिनि थाखायनो जों बिराद मोजां मोनदों जाय मानसिया दिनैसिम रायजोआव हाबा खालामनो हायाखैमोन जोंनि बे अनुस्थाननि गेजेरजों दिनै जोङो रायजोआव हाबा खालामनो हानायनि थाखाय आंबो बहुद माने गोजोननाय मोनदों गावखौनो गाव। आरो जोङो रायजोफोरनि सिगाङावबो जों बेबायदि मोनसे मोजां खामानिखौ देखायनायनि थाखाय आंबो बहुद गावखौनो गाव मोजां हिसाबै नोंथांमोननि गेजेरजों फोरमायहरदों। मा हारिनि बेयाव जोङो हारि हिसाबै जों बर' हारिनि दङ, नेपालि दङ, सावथाल दं, आदिबासि दं, बेनिफ्राय हारसा दङ, राभा दङ। माने बेबायदि जोंनि हिन्दु नेम निथि जेसेबां माने जाथि दङ जनजाथि दं बेफोर मानसिफ्रा जमा जानाय जों बेयाव दिनै लाबोनो हानाय जादों। रायजोफोरनि माबायदि अनसायनाय मा मेसेज होनो नागिरदों बेनि गेजेरजों? दिनैनि गेजेरजों आं बेखौनो मेसेज होनांदों जोंनि माने जायफोर माने दुखिया मानसि न'खरफोर बिथांमोनहा दिनै रां रुफा गैयाबाबो जे बेबायदि मोनसे जोङो सामाजिक मानसि खामानि मावग्राफोर मानसि दं बिथांमोननि थ्रुयै रायजो गावसोरनि जुलि जानो थाखाय जायफोर साननानै दङ थाखा फैसा गैयाब्लाबो जुदि होनो हायाखैमोन बिथांमोनबायदि मानसिफोरनो जोङो हाबा होनो थाखाय बा जुलि होनो थाखाय जोङो माने हेल्प खालामनो थाखाय आं मोनसे माने मोजां आपिल खालामदों। नोंथांमोनबायदिया रायजो राजानि सिगाङाव हाबा लानो हायाखैब्लाबो नैबेबायदि अनुस्थाननि खुरैबो नोंथांमोना सामाजिक हाबाखौ लानो हागोन होननानै आङो फोरमायनाय जादों। दरा खैनानि थाखाय मा प्रेजेन्ट? दरा खैनानि थाखाय जोङो माने बिसोरनि हौवा गोदान हिनजाव गोदान जिखिनि ड्रेस पार्टि बिथांमोननिसिम जों गासैबो होनाय जादों। आरो बिनि उनावहाय जों हाबा जाखांनायनि उनाव बिसोर मोनसे गिफ्ट पेक मोनगोन। बे गिफ्ट पेकआव बासन बर्तन दंजोबो आरो बेनिफ्राय सि जोम बेनिफ्राय माने गासैबो बिसोरनि ड्रेस पार्टि दिनै थांनायनि उनाव बिसोर न'आव थांनानै माने ओंखाम संनानै जाहोनो हानाय बायदि बिदि बेबस्था खालामना होनाय जादों। आज ये श्रीमंत चेतना समाज की तरफ से बहुत ही बढ़िया अरेंजमेंट यहाँ पे किया गया है जिसमें सामूहिक विवाह के हिसाब से ऑलमोस्ट 300 कपल्स की आज मैरिजेस होंगी। अलग अलग कम्युनिटी के लोग हैं, अलग अलग सेरेमनी के मुताबिक ये मैरिजेस की जा रही हैं और ये बहुत ही बढ़िया अरेंजमेंट है। मैं अपने उदालगुरी जिला और प्रशासन की तरफ से मैं सबको धन्यवाद देता हूँ, आदरणीय देता हूँ और ये बहुत बढ़िया है। इनके लिए जो फ्यूचर है इनका बहुत ब्राइट रहे और सब एकदम सुखी रहे और सबके परिवार का कल्याण और मंगल में रहे। हाँ, मैं यही कहूँगा कि ऐसा जो प्रोग्राम है ये हम फ्यूचर में भी करें और जो हमारे जिनको किसी तरह की सहायता चाहिए वो ऐसी सहायता को जरूर उसको लें, अपने लिए उपलब्ध करें। और हमारी जो कम्युनिटी है इससे ये और यूनाइटेड रहेगी और बहुत ज़्यादा इनमें हमारा जो मेल मिलाप है, जो प्यार है ये भी बढ़ेगा। ये हमारे मतलब समाज के लिए बहुत ही अच्छी चीज़ है। थैंक यू।